गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि जिति2 दखरा एबसिनि ओनसोलाव थानाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि गुनगोनां सोलोंथाइखौ नोजोर बोनानै खुंरिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालि रोंग'सा सायख' आनजादखौ खुंफुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंरिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोराव खुंनाय बायदि फरायसाफोरनि गुनगोनां सोलोंथाइ होनाय आरो गोजौ थाखोनि आनजादफोरनि गियान होनो थांखिजों देग्लायबो नैथि खेब गुदि फरायसालि रोंग'सा सायख' आनजादखौ दिनै ओनसोलाव थानाय गासै मोन 6 फरायसालि मिरुआव खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे सायख' आनजादाव ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5नि गासै 352 सा फरायसा फरायसुलिफ्रा बे आनजादाव जिरायो। गंसे टाटा मेजिक माल रोगाग्रा गारिया खारबाय थानायावनो हरखाबै कारेन्ट खुन्थियाव सौग्रावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लेरसेयाव हरखाबै गंसे टाटा मेजिक गारिया खारबाय थानायावनो हरखाबै कारेन्ट खुन्थियाव सौग्रावफैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जाथाय जानाय लोगो लोगो ड्राइभारा जाथाय जानाय जायगानिफ्राय खारदों होनना ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायदों। खौरांनि बायदिब्ला बे जाथायजों रावबो सुबुंनि जोखोम जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया सलार फेन्सिं बेखेवदों। गोबाव समनिफ्रायनो मानसि मैदेरनि सौग्रावलायनाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा मानसि मैदेरनि सौग्रावलायनायखौ होबथानो राहा लानायनि खौरांखौ सोरखाराव फैयैनि सिगाङावनो फोसावदोंमोन। बेबायदि फोसावनाय लेखानो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि साहा ओनसोल 2 नं सनाजुलि बादलापारा साहा बागाननिफ्राय फ्राय डिमाकुसिसिम 3 किल'मिटार गोजानसिम सलार फेन्सिं होनाय खामानि जानायनि थाखाय दिनै रायजोफोरनि थाखाय बेखेवना होयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बाहागो लायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दुखु फोरमायदों। दिनै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बरमा केथलिक गुजियाव फैनानै थांनाय 22 फेब्रुवारि 2023 खालि शिलंआव लामा जाब्रबथायजों रुंसारि जानाय फादार माथिउ दास, सिस्टार मिला ग्रिन दान्टेस, सिस्टार प्रमेला तिर्की, सिस्टार रेजिनांग्रुम, फोरोंगिरि माइरन रेन्जार आरो ड्राइभार सन्जय सरगारिनि थाखाय दुखु फोरमायफैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरांनि खुंरिं हालामाव मिरु इउपिपिएल आइजो गांखंआ 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिनो साखाफारा जादों। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो आइजो गांखं इउपिपिएलआ 8 मार्च एबा मुलुगनां आइजो सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंरिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाय खुन्थियाखौ आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ गायसनना होयो। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला आयुर्वेदिक थेरापिसआव फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिर मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेसनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव मोजाङै एबा आबुङै खौरां लाहरनो हागोन। बिटिआरआव दानिफ्रायनो लकसभा बिसायख'थिनि बार बारदों। मसुलपुराव इउपिपिएल दलनि जयनिं हाबाफारि। जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि एम राकेश ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोंगोन नार्जारि आरो गोबां इउपिपिएल दलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे जयनिं हाबाफारियाव 3,000निबो गोबां सुबुंफ्रा इउपिपिएल दलाव जयनिं जाफैदों होननानै मिथिहोदों इउपिपिएल दोलोआ। बिपिएमनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो समाज सिबियारि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों होननानै राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायो। जयनिं जाफैनाय गासैखौबो इउपिपिएल दोलोआव बरायना लायो। बिरार बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ दिनै जोबथा सान। हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैदों। बाथौ धोरोमा बर' हारिनि गुदि धोरोम आरो बियो बर' हारिनि सिनायथि। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों बाथौ धोरोमनि सानस्रिखौ मुलुगाव सिनायथि होनायनि गोनांथि दङ। दिनैनि जोबथा सानाव बाथौ थानसालियाव सानसे खेराइ फोरबो होनाय जागोन। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय ग्रिनफिल्डआव 3, 4 आरो 5 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ दिनै जोबथा सान। हाबाफारियाव गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लानायजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे गुबुन हारिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनि साहा आफगाननि खैरोगुरियाव एसएसपिनि संदाननायाव मोसानि बिगुर आरो मैनि सालाय बायदि जुनारनि अंगफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों।
हमजानाय सुबुंनि मुङा अनसुमा खेरखातारि। चिरां जिल्ला बिजनीपारा भुटान सिमनायाव सिखाव फलान खालामग्रा आयेन बेरेखायै जुनारफोरनि अंगफोरखौ लानानै फालांगि खालामनाया सोलिबाय थाबोदों। बेनि गेजेरावनो थांनाय शुक्रबारनि बेलासि समाव 15 नं SSP एल्फा कम्पानि सामलायगिरि उमेश कुमारनि दैदेननायाव भुटान सिमा ओनसोलाव नांनानै थानाय साहाबकार्डनि खैरोबारियाव संदाननानै अनसुमा खेरखातारि मुंनि आयेन बेरेखायै जुनारफोरनि अंगफोरखौ फालांगि खालामग्रा फलानखौ हमदों। हमजानाय सुबुं न'निफ्राय मोसानि बिगुर, खर' बेगें, मैनि सालाय, आथिं, खोमा आरो मोसानि हाथाइ बायदि जुनारनि अंगफोरखौ मोननो हादों। दा बे समाव SSP हानजाया हमजानाय सुबुं आरो जुनारफोरनि अंगफोरखौ फानबारि पुलिस थानायाव गथायना होदों होनना खौरां मोननाय जादों।